चिरां जिल्ला फारिलाइ थागिबि हारि मोर्चा पार्टीआ जनता पार्टीनि बानजायनायाव मावथि फारिया जथुमा जानानै थाङो। चिरां जिल्ला बिजनी बर' बाजारनि नब्लाङाव गावसोरनि हान्जानि गासै मावथि फारिफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ लानानै गाजा गोमजायै खुंफुङो। बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन MCLA प्रभात बसुमतारी, चिरां जिल्ला SD मोर्चा BJP हान्जानि गाहाय नेहाथारि रन्जित बसुमतारी, लेङाइ आफादगिरि भगतबत ब्रह्मगयारी आरो हान्जानि गोबां दैदेनगिरि आरो मावथिफोरा खौरांगिरिफोरनि मोगा-मोगियाव BTCनि MCLA राजीव बांगाल फोरमायनाय बायदिब्ला फैबाय थानाय समाव BJP हान्जाया BTCखौ सासन खालामनायनि थांखियाव दं। लोगोसे फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थियाव 5 नं क'क्राझार बियाबनि NDA नि बिथोन बायदि जायखिजाया हान्जाखौ मदद होगोन होनना बुंथियो। खामानि मावलांनो हागोन खारन भारतीय जनता पार्टी हिसाबै चिराङाव गोख्रोङैनो जासिगासिनो दङ, जाबोबाय थादों। मोनसे समावबो एकदम टिपारिया लोगो हमलायनाय हाबाफारि खुंदों सार, बेनि बेलायाव मा बुङो? बेनो दिनैहाय चिरां जिल्ला एसटि मोर्चानि दिनैहाय मेलमोन। आंखौ स्टेटनिफ्राय चिरां जिल्लानि एसटि मोर्चानि प्रभारी हिसाबै हरदों, बेनिखायनो आं दिनै बेयाव नुजाफैदों। जिखुनु जाया फैगौ 24खौ लानानै जोङो सानदों। जिहेतु BTC एरियायाव एसटि सोरा गासै 30टा दं, बेनि उनाव जेनेरेल मोनबा, अपेन मोनबा। दा 30टाखौ जों देरहानांगौब्ला जोङो जोंनि बे ट्राइबेल माहारिखौ जोङो स्ट्रं खालामग्रोनांगोन, अब्लासो जोङो BJP हिसाबै जोङो सिंगेलै जों गेलेनो हागोन। बे सिन्थाधाराखौ लानानै दिनैहाय जों प्रथमबार चिराङाव वार्कार मिटखौ जों लानाय जाबाय आरो बे बुजायनायबो जाहैबाय जाहाथे जोङो नेक्स्टआव 25आव जोङो जाहाथे सिंगेलै गेलेनो हायो। बेनिखायनो जोङो बे एसटिफोरखौ जेसेबां BTC एरियायाव एसटिफोर दं बेफोरखौ जों लानानै हाबाफारिखौ दिनैनिफ्राय लाजेनबाय आरो बियो कन्टिनिउआस सोलिबाय थागोन, जाबाय थालांगोन। मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जों बेखौ बानायगोन आरो बिनि उनाव जोङो मण्डल हाबगोन आरो मण्डलनि उनाव जोङो सक्ति केन्द्रआव हाबनानै जोङो ट्राइबेलफोरखौ जों बुजायगोन। जिहेथु BTCआव ट्राइबेल राभा दङ, गार' दं, बर' दं, खालि बर'ल'थ' नङा। जों बिसोरखौ लानानैसो जोङो राजनिति गेलेनांगोन, अब्लासो जों BJP हिसाबै जों गसंथानो हागोन। दा बे असिलाखौ लानानैनो जों दिनैहाय बेखौ प्रथमबार जों बे मिटिंखौ लानाय जादों वार्कारफोर। UPPLनि गाहाय नेहाथारि राजीव कुमार नार्जारिया बुंनाय बायदिबा BJPनि गोबां माने सोद्रोमाफ्रा UPPLआव हाबनो नागिरगासिनो दं, नाथाय एलायन्स गोनांनि थाखाय UPPLआ सोनो हाया होननानै बुङो। बेनि सायाव मा बुंनो सारा? बेथ' नंद्रायबो नङा, बिसिनाबो जोंनाव बिराद हाबनो नागिरो, खिन्थु जोंबो सोनो हाया। खोथाया सैथो, बिसिनाबो फैनो नागिरो, जोंना खमबावसो, खिन्थु बिसिना जोंथ' बिराद सोनो हायो। जोंबो दा एलायन्स जानायखाय जों माने जोंबो सोआखै आरोखि बिसिनिखौ। नङाबाथ' दानो ज्राव फैयो, खुनु खोथा गैया। जोंबो सोथ'नाय नङा आरोखि, जिहेतु सरकारा एलायन्स जाबायना, मिलिजुलिथ' दानांगोन। जाबाय जेब्ला मान सन्मानखौथ' लाखिनांगोन ना, जोबथाजासिम 5 बोसोरखौथ' दानांगोन। ओंखायनो जोंबो बिथांमोननि मानसिखौ सोआ आरोखि। सार, MP इलेक्सननि थियारि माबायदि जानानै दं दा? MP इलेक्सननि बेलायाव आं दा बारा बुंथ'नो हानाय नङा, थारमाने बे एसे गोजौनि खोथा जाहैबायना। आं दा गोजौ लेभेलाव मा सिन्थाधारा खालामलायदों बे दा आंनि नलेजाव गैथ'आ आरो। सार, बिजाथिफोरखौ सायख'बायमोन नामा BJP हिसाबै जों सायख'थ'वाखै। बिग्राफ्राथ' गोबां दं, बिग्राबो दं। दा मोननैया बे उननि बाथ्रा, हाइकामान्डनि खोथा। हाइकामान्डआ जा बुङो बेनो सोलिगोन। ST जाथि हिसाबै BJPआव माबायदि बाहागो लागासिनो दं सार? स्पेसियेलि बुंनो थाङोब्लाथ' नोङो सारा नर्थ इस्टआवनो नोङो गुबुन हारिफ्राथ' BJPआनो जोब। ट्राइबेल जिहेतु नोङो ओरै कार्बि आलंनिफ्रायनो होन, नोङो डिमा हासावखौनो होन, नों देउरि काउन्सिलखौनो होन, लालुं काउन्सिलखौनो होन, नोङो थेङाल कसारिखौनो होन, आरो मार गासिबो माने त्रिपुरानिफ्राय आराम्भ लानानै BJP जोबखा। दा जोंनि BTC एरियायावल'सो एसे ट्राइबेलफ्रा BJPखौ एसे गोनो गोथो खोथा बुङो, नाथाय बेयावबोथ' BJPजोंनो एलायन्स ना, UPPLजों, नङा होमबा? नाफामफोरनोथ' एलायन्स दंना बावनो, ट्राइबेलजोंनो एलायन्स जोब मथा मथि। दा बाथ्राया बेनो, मानसिफ्रा बुङो एकदम माने बर'फोरखौ जाख्रेबजोबथारबाय, जाखुथारबाय होनना बुंथारो BJPआ, खिन्थुथ' बिदिथ' नङा। गुबुन बे काउन्सिलफ्राथ' बिराद मोजां सालायगासिनो दं मालाय। कार्बि आलंआ बिराद मोजां सालायगासिनो दङ, डिमा हासावबो बिराद मोजां सालायगासिनो दं, आरो त्रिपुरायाव दाखालि सानैया देरहाबावदों नङा होमबा बाइ इलेक्सनाव।
देरहाखै होमबा मोनलाया होमबा नाथाय नर्थ इस्टआव गासिबो बिजेपि जाजोब्बाय आरोखि जोंनि मानसिया मा सानदों आं बेखौ बुंनो हाया फैबाय थानाय समाव पिटिसिबो सालायगोन नामा टारगेटआथ' दं 25आव टारगेट दं बे मा खालामो बा गोजौनिबोथ' आसिरबाद नांबाय सानलाबायबानोथ' जाया टारगेटआ दं बिजेपि मावथिफारिया लोगो हमज्लायनाय हाबाफारि खुंदों सार बेनि सोमोन्दै थारमाने माने भारतीय जनता पार्टी चिरां जिल्ला एसटि मोर्चानि दिनै मिटिं जादों बे मिटिङा जाहैबाय इन्टारेक्सन प्रग्राम जोंनि वार्कार्सफोरखौ लानानै मोनसे इन्टारेक्सन प्रग्राम आरो उद्देश्यआनो जाहैबाय जोङो जोंनि संगठनखौ बा जोंनि एसटि मोर्चाखौ बोरैहाय गियारआप खालामनो खारन फैबाय थानाय जिनिखि एमपि इलेक्सन बेयाव जोङो गाहामैनो बाहागो लानो हानाय बायदि जों दानिफ्रायनो एसे प्रिपेरेसनाव दङ खारन बाव मोननै दोलजों सोरखार सालायनानै दं मोनथामजों जेनेबा जिएसपि दं बा इउपिपिएल दं बा बिजेपि दं दा मोनथाम दोलोनि गेजेराव हाइकामान्डआ जायनो हरगोन जों बेजोंनो गोसो मोदोम जिउ होनानै खामानि मावगोन जों बयबो थिरां लानानै दङ खारन जोंहा उद्देश्य दं बाव बेनिफ्राय एमपि देरहाहरनायनि जायनिखि जाया केन्डिडेटआ खारन जोंहा भारतआव नरेन्द्र मदिनि प्राइम मिनिस्टार बिथांखौ आरोबाव खेबसेबाव प्राइम मिनिस्टार खालामनायनि मोनसे सिन्थाधारा दं खारन बिथांनि प्रयजन दं भारतबासि रायजोनि थाखाय बेखायनो जोङो खेंसेटबाबो जों माबा सहाय खालामनो हायो नामा बे उद्देश्य लानानै जोंनि जिनिखि एसटि मोर्चानि जिनिखि कार्यकर्ता बिथांमोनखौ जोङो मटिभेट खालामनो थाखाय जोङो नाजाबाय थादों आरो नाजालांबाय थागोन आरो जेरैखि जाया जोङो फैगौ जिनिखि फैबाय थानाय जिनिखि इलेक्सनफोर बेयाव जोङो गोख्रोङै बाहागो लागोन सार बर'फोर हिसाबै बिजेपिआव माबायदि बाहागो लादों दाथ' नुनो थाङोबाथ' फ्राय माने बिजेपि मुखि दा जोंनि एप्रचिंआ एसे खम जादों न' डाउट खिन्थु जायफ्रा माने बाथारबाय ओरैबो बाबाय खिन्थु अबाव थांनो बेबायदि जानानै दं दा बेफोरबायदि मानसिफ्रा हयथ' बिजेपिआवनो जोंजों फैगोन बेखौ जों नुदों जोंनि एप्रचआ जों एसे गियारआप खालामबावबानो फैगोन आरोखि आरो बर'फ्रा नोङो बिजेपि खालामनायाव खुनु गिनांगौबो गैया खुनु साननांगौबो गैया खारन बर'फोरखौ जिनिखि आदोर खालामबोनाय जिनिखि मोनसे सहाय खालामबोनाय बुङोबा भारतीय जनता पार्टी दल आरो बिथांमोननि बा जोंनि जिनिखि दैदेनगिरि बिथांमोनानो जोंखौ सहाय खालामबोदों बा एसटि मानसिफोरखौ आदोर खालामबोदों बेखायनो जोंहा बिजेपि जाजोबब्लाबो जोंहा बाव गिनांगौ गैया जोंनि थाखाय लाबसो जागोन खारन जोङो 80 दोल मोननो हाबाय बर' लेंगुवेज बिजेपि सरकारनि आमोलावनो जों बे जिनिसखौ मोननो हाबाय गेदेरथार मोननाय बुंनो थाङोबा बिटिसि जोंनि हा हुखौ सेफगार्ड खालामनो थाखाय जों बिटिसिबो मोनबाय आरो दा बिटिआर मोनबावबाय जोंनि माखासे जिनिखि मा होनो बेखौ भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जिनिखि ज'जा सोलिबाय थादों बेफोरो जाफुङोब्लाथ' आरो बेफोरखौ लानानै जों मोनसे समाव आन्दलन खालामदोंमोन जोंनि शिक्षा दिक्षा समाज बेबस्था जोंनि डेभेलपमेन्ट बेफोरखौ लानानै जों आन्दलन खालामदोंमोन खिन्थु दा बेफोरो मोनसेनि उनाव मोनसे जाफुंबोगासिनो दं साक्सेस जाबोगासिनो दं दा बेखायनो जोंहा फोथायनाय दं भारतीय जनता पार्टीनि सायाव बा जोङो एसटि मानसि हिसाबै जोङो बिजेपि कार्यकर्ता हिसाबै जोंहा मोनसे गोथौ फोथायनाय दं जोंहा बर' जाथि हिसाबै बा एसटि माहारि हिसाबै जोङो खुनु गिनांगौ गैया जोङो बाव हाबसोमनानै खामानि मावनो हायो आरोखि इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया बिथांमोना एलायन्स थासेयावबो मोनसे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों जे बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलआव हाबनो नागिरबाय थादों जोङो हाबनो होआखै होनना बिदि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों मारे बिजेपिनि दैदेनगिरि रोखोम आं खोनाथ'वाखै जेनेबा आङो राजु नार्जारि बिथाङा मा बुंदों मा बुङाखै आं बेखौ खिन्थु बारा नायनाय जायाथ' माखासे माबाफोरखौ नायनाय जाया खम नायो आरोखि आं दा आं मिथिथ'वाखै आरो इउपिपिएल हान्जायाव जइन जानो नागिरदों बे सम्भब नङा माने आङो सम्भब नुहुराखै आरोखि खिन्थु दा एलायन्स सरकार हिसाबै हयथ' बिथांमोनाबो बे जिनिसखौ मा रोखोमै लादों बेखौ मिथिया जोङो गावबागाव आलादा मोनसे दल जाहैबाय नालाय बिथांमोननि सिन्था खालामगोन जोंहा जोंनि सिन्था खालामबाय थादों दा बिथांमोना बेबायदि सानदोंबा बे बिथांमोननि खोथा खिन्थु जोंनि नुहुरनायाव भारतीय जनता पार्टी हिसाबै बिराद गोरायैनो दं बिराद स्ट्रङैनो दं आरो जोंहा माबा मोनसे फोथायनाय दं फैगौ समफ्राव जोंहा गोख्रोंसिन जागोनखौ जों नुहुरदों आरो फैबाय थानाय लक सभा बिसायख'थियाव
बानजायनायाव दिनैनि बे बिजनि बर' बाजाराव दिनैहाय मावथिफारिया लोगो हमज्लायनाय हाबाफारिया जानानै थांबाय बेवहाय सोर सोर आलासि हिसाबै नुजाफैनानै दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार खालामो जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव जोंनि एसटि मर्चानि स्टेटनि दैदेनगिरि बिथांमोन नुजाफैदों जोंहा मानगोनां बिथाङा MCLAबो सुबाइजार समस्तिनि मानगोनां प्रभात बसुमतारी आरो लोगोसे नुजाफैनो हादों EM बर्तमान बनरगाव समस्तिनि MCLA बिथाङाबो जोंनि एसटि मर्चानिनो स्टेट लेभेलनिनो दैदेनगिरि थ' बिथाङाबो जोंनि गेजेराव दिनै नुजाफैदों आरो लोगोसे MCLA जतिन हाजं बिथाङाबो जोंनि गेजेराव दिनै नुजाफैदों आरो जों बिखेकखे दिनैनि बे हाबाफारियाव जिहेतु जोंना थागिबि फारिलाइ हारि मर्चानि मावफारिया जथुमा हिसाबै जोङो जोंनि ट्राइबेलफोरनि जेनाखि दैदेनगिरिफोर दं जों बिथांमोनखौल' बिखेकखे जों इनभाइटेसन जों हरनाय जाखादोंमोन थ' बिथांमोना फ्राय मोनफैजोबदों आरो जोंहा सानै EM फैनो गोनां दङमोन बिथांमोना बिखेक सरकारि गावसोरनि माखासे प्रग्राम थानायनि थाखाय बिथांमोना दिनै जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हायासै थ' आरो जोंनि साफ्रोमबो डिस्ट्रिक्ट लेभेलनि आरो मण्डल लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों जों आसा खालामदों उननि समाव खोब जोङो मोजां मोनसे रिजाल्टखौ मोननो थांगासिनो दं होननानै जों आसा खालामदों आरो फैबाय थानाय समाव जोङो एनि टाइम इलेक्सन जायोब्ला जोङो एसटि मर्चा हिसाबै एसटिफोरनि भटखौ जों 30निफ्राय 40% जों होनो थाखाय जोङो भारतीय जनता पार्टीनो होनो थाखाय जों रेडि जागासिनो दङ अलमस्ट जों दा 30%खौ जोङो एसटि भटार्सखौ जोङो लाबोनो हाबाय जोंनि भारतीय जनता पार्टीयाव थ' जों आसा खालामो फैगौ इलेक्सनसिमाव जोङो 40%खौ एकदम मिनिमाम टु मिनिमाम जों लाबोनो हागोन जों बेखिनि जोंनाव आसा दं आरो साफ्रोमबो मावथि बिथांमोनहाबो खुब माने मा होनो बेखौ गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ ग्राउन्ड लेभेलाव हक बा जोंनि डिस्ट्रिक्ट लेभेलावनो हक दा बेखिनि जों मथा मथि आवगायगासिनो दङ आरोखि